산자니 हिनजावखौ मोनबाय साला नाथाय आं बिनि रावखौ बुजिथाराब्रा ओइ नाब्ले आंनि सना डार्लिं ओरै फैजाय मा जाबाय थाय जोंना फैदों नुबाय बिमा आं नोंखौ बिसिबां अनो आंनि अननायखौ नायगोन नों जोंनानै फैदों आबा ओमफ्राय आंखौ बुंदों नों सानजानि हिनजाव होननानै मोजां मोननानै लाबोगोन एबा काजिया खालामफैदो नों ओइ सनालै नाब्ले आं नोंनि भाषाखौनो बुजियारा मोजां मोननानै नों आंखौ लाबोदो एबा सानजानि हिनजाव होननानै बुंबा जानाय नङाथ' नुबाय आं नोंखौ बेसां मोजां मोनो नुबाय सना नुबाय सानजानि अननाया हाजां गाजां दोखो अनो हायो आं नोंखौ बेसां अनो गोरबोजों दे बेफोरखौ बाद दोनदो फै